जे एनपिएस होगासिनो दं सरकारा बेखौहाय बोखारनानै जोंनो ओपीएस होनांगौ सरकारा जोंनि डिमान्डखौ पूरा खालामनानै होआबा जोंनि कर्मचारी परिषदा सरकारखौ सोलायगोन जोंनि थांखिया बेनो दिनैनि बे 3 घन्टिया अबस्थान धर्म कदनि गेजेरजों जोङो जे एनपिएस होगासिनो दं सरकारा बेखौहाय बोखारनानै जोंनो ओपीएस होनांगौ बिनि थाखाय जों सरकारनावहाय डिमान्ड खालामदों सरकारा जोंनि डिमान्डखौ पूरा खालामनानै होआबा जोङो बेखौनो जयै जोंनि कर्मचारी परिषदा सरकारखौ सोलायगोन बेबायदि थांखि लानानै दं आरो सरकारखौ बेखौनो खावलायो जे जोंनि एनपिएसखौ स्क्रेप खालामनानै ओपीएसखौ रिस्टोर खालामनांगौ बेखौनो जोङो डिमान्ड खालामो हाबाफारिखौ जोङो हद'खम कर्मचारी परिषदनि दैदेननायाव आरोखि जोंनि गसाइगाव जिल्ला कर्मचारी परिषदाव 3 घन्टिया जेनाखि धर्म अबस्थान धर्म घट आरोखि ओपीएस खालायनांगौ होननानै आरोखि थांखि लादों बेवहाय एनपिएसखौ बातिल खालायनांगौ दा सारमोननि दाबि जुदि सरकारा जोंनि बे दाबिखौ गनायना लायाबा जोंनि हद'खम कर्मचारी परिषदनि आरोखि कर्णधार कमिटि दङ बिथांमोना जे माने थांखि माने मामा लागोन आरोखि बिनि पारपासावसो जोङो आरोखि थांगोन आरोखि बेवहाय जोङो रिकुवेस्ट खालायदों आरोखि बेवहाय जे सरकारा थाबैनो दस्रा रायजोफ्राव आरोखि होदों थिग बेबादिनो जोंनि आसामावबो आरोखि होनांगौ बादि आरोखि बेवहाय एनपिएसखौ बातिल खालायनानै ओपीएसखौ आरोखि बाहाल दोननो थाखाय